देग्लाय बैसागु टाइमाव थांनो गोनां बावखुंग्रि क'क्राझार सिगांनो आंनि भिडिअखौ नायामोन हाबा जानायनि सायाव Hey guys, welcome back to my channel and another vlog. So नोंथांमोननो बुंनानै होनि दिनैनि बे भिडिअआ गिवअवे भिडिअ जागोन। So बेनिखायनो नोंथांमोना जेसेबांखिनि नायदों बयबो कमेन्ट खालामबानो जाबाय। जेखि जाया बे भिडिअनि गेजेरनिफ्राय सानै विनार खालामगोन आङो आरो प्राइसआ मा जागोन बे गिवअवेनि आं नोंथांमोननो दा भिडिअनि गेजेराव बुंलांगासिनो। So जेखि जाया आं रेन्डम कमेन्ट पिकारजों आं पिक खालामनानै जिखिनि जाया कमेन्टआव जिखिनि जाया माने कमेन्टआ ओंखारबोयो बिसोरखौनो आं विनार खालामनाय जागोन सानै मानसिखौ। नोङो जुदि बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोङो लाभ लिरना हरबाबो जुदि नोंना रिजाल्टआव फैयोब्लाथाय नोंनोनो प्राइजखौ हरनाय जागोन। नोङो जुदि कुइसन मार्क मोनसे होनानै हरबाबो नोंना जुदि रिजाल्टआव फैयोबाथाय नोंनो हरनाय जागोन। जेखि जाया आरोना नोंनि गोसो बायदि कमेन्ट खालामबानो जाबाय। आं बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोनखौ बुंखाबाय फार्स्टआवनो सानै आं विनार खालामगोन आरो विनाराव मा होगोन आं बेखौबो आं नोंथांमोननो दा भिडिअनि गेजेराव बुंलांगोन। जेखि जाया दिनै गोबां खामानि दं मैया मिस्ट्रिफोर फैयाखैमोन ना ओमफ्राय दिनैसो फैनो नागिरदों माने दुस्रानाव मावहैदोंमोन मैया। स' दा बेनि थाखायनो माबा माबि खालामनांगौ आङो एसे खामानि दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। स' गाइस आं मैया नोंथांमोननो बुंदोंसोमोन जे आङो फुङावनो सिखारगोन होननानै फुङावनो सिखारदोंमोन सिखारनायालाय थेवब्लाबो एसे लेट जानानै फैबाय। आं दहाय भिडिअफोरखौ गासैखौबो माने दानजोबदों आगोलाव जेसेबांखिनि फट' भिडिअ दंमोन मानोना स्टरेज बुरजा जायो। आङो भिडिअखौ 4K आव इउज खालामो नालाय माने 4K आव खेबो बेनिखायनो थाब स्टरेज फुल जायोमोन। बेनिखायनो आं साफा दानजोबदों दिनै बिराद गोबावबो लाबाय। हायो मा ओंख्रि संखो हा मालाव मालाव लावा माबि स' गाइस दिनै सानसे गोमाना थादोंमोन दे मा थांदोंमोन नोङो गामियाव थांदोंमोन आं मानो एमाव लायनो बैसागुनि माइब्रा बैसागुनि दा जुमाय संनांगोन ना माइब्रा फाल्लासे माथा फाल्लानि संसै बर'फोरा संखायोना होनायल'सो नंबावा बेनो देग्लाय बैसागु टाइमाव थांनो गोनां बावखुंग्रि क'क्राझार एसां गोजानाव थांबाय थानो नांला बिराद जोंनि कार्बि आंलंनिफ्राय बिराद गोजान जायोना बा फुङाव थांबाथाय हरावसो सहैयो बेनिखायनो एसे प्रब्लेमबो जायो ना जुवा बोसोर थांदोंमोन आं देग्लायबो थांनो गोसो जादोंमोन खिन्थु थांनो मोननाय गोजानद्रायहाय गोजानथार गारि मथर बेसेबांबा गोजान जायो आंथ' थांनो गोसो जानानै दं आं थांनो मोनबाथ' थांगोनानो थांनो होआना न'निफ्राबो दा गोजानद्राय जाद्रायो खाथिबाथ' थांनो हायोमोन जेबो नङा गोजानथार ना स' गाइस बेनिफ्राय नोंथांमोन बुंनानै आं दहाय एसे आगोलाव गिवअवेनि खोथा बुंदोंमोन ना स' गिवअवेखौ दिनैनि भिडिअआव जायफोरा कमेन्ट खालामो बेसोरनिखौ माने गिवअवेआव लाफानाय जागोन माने कमेन्टआ थाखागोन रेन्डम पिकारजोंसो खालामगोन नालाय ओमफ्राय बेनि प्राइसखौ आङो 2000 होगोन होननानै सानदों जेनेबा 1000 सानै मानसिनो दा फार्स्ट टाइम ना जिखिजाया सानै विनारनो होगोन आङो 1000 खालाय दा आङो होनो नागिरदों आंनो बुङाखैनो आङो माने चेनेलाव होनो नागिरदों साबसक्राइबारफोरनो कमेन्ट खालामग्राफोराथ' बहुत कमेन्ट खालामो ना मालाबा 1000 बारलाङो कमेन्ट खालामनायानो होनांगोन ना ओरैनो मोनसे गोसोबायदि नोंनि गोसोबायदि हो आरो जेखि जाया होननानै खाबाय आङो आरो सोरबा जुदि साबसक्राइब खालामाखैबा दासिमहालागै चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना साबसक्राइब खालामनाया मेन हान हाब थ' जाबाय नों होनदो स' गाइस इलिजा मोननानै न'आबो जाहांबायानो मालाय नै पुरा दैलि जि सुनाय बायोना बायानो नांथाना थाबाय बे ओंखाम खुरदो थ' फै बेंगागा थायो दहाय लिंहरबाय ओंखाम जानो जालायखो जा ओंखाम उखैबाय आङो थाबनो फै दोख्रि फैलै स' गाइस दा आङो माबायाव थांना फैनि दखानाव मिस्ट्रिफोरनो साहा लोंनो टाइम जाबाय बेनिखायनो दा थांना फैनांसिगोन माने सिनि आरो बिस्कुट लाना फैनि र' बिसोरनो मा बावबा बिस्कुटखौनो बावगारलाङो दसेनो पेपे माले हा ओइ मेथाइ लाबोदो र' पेपे बोरो मानसिया बोरो थाबनो फुदुंना र' न' गोथावनो फुदुं दे मोजांबा हा बिस्कुट दं गोथावबा फुदुं दे मा गोथाव फुदुं नै जायाखै खोमा सायानो
रोंथ्रा पानियानिया संथार मा रोङा मा रोङा हो नों लोंना नायबासो आंथ' सा लोङा र' होमबाबो आं नायनायावनो सिनायखायोना सिनायगोन रागाया गावखौ बाखानायबा जि रागा जोङो ओमफ्राय बाखानायबाथाय जि मोजां मोनो माथो बा साहा फुदुंगासिनो बे मोनसे रुमा लास्ट बे रुमा जोबबाथाय गाहायनिखौ प्लास्टार होदोंसै होमबानो कमप्लिट खामानिया ओमफ्राय आरो मोनसे स्पन्सर शुट खालामनांगौ मुस्टेकनि नोंथांमोन आं भिडिअ देखायना होगोन र' हाय बे मोनसे रुमा कमप्लिट जाबाय खालि गाहायनि धालाय दं आरो बेखौ साफा खालामबानो बेबोथ' कमप्लिट जाखाबाय बेखौ धालायखांनानै बै मोनसे रुमा कमप्लिट जाबाथाय खोरखिखौ लागायदोंसै आं खोरखिखौ लाबोना दोनखानाय दं होमबानो बे रुमा कमप्लिट खालि सिलिंआल' हकि थागोन जेबो गैला ओमफ्राय बे कालार फोननांगौ ओमफ्राय खामसालि बे दंसै आरो होमबानो जोबसिगोन बैसागुनि उनाव दाथ' बैसागुनि आगोलाव ओंखारखाला स' गाइस जोङो दा दखानाव थांना फैनि माने मिसल घुगुनि फुख्रि जाना फैदोंसै ना आरो नै सासे लोगो मोनदों उखुर नामा उखुरनो बेना वा मा अ मालाय बेहा न' बानायगासिनो दंना आं दहाय देखायदोंमोन ना बिराद बिजि दखान थांनि बैसागुनि माइब्रा जुमाय संनो लाना फैखाबाय ना मायाव नोंनिथ' दा सिथ्ला सिबनो गोबाव जासिगोन ओंखाम ओंख्रि संनो आङो सिबनानै होगोन दे दिनै नायबाय था नोंथांमोना बैसागु मोसानो रोङो ना रोङालै रोङो खानदों मोसागोन ना देग्लाय आखाइ हमलाय हमलाय मोसानांगौ सिगांनो आंनि भिडिअखौ नायोना नायामोन हाबा जानायनि सायाव नायोना सोरबा सोरबा सोंदोंमोन आरो कमेन्टआव नायोना नाया होननानै नायो मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायनो सिगांनिफ्राय मानो मोजां मोनो आंखौ नुनायनि थाखाय आंनि भिडिअखौ खोनाखाबायानो जानांगौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोमोन आगोलावबो केटि केटिया दा बेखौ जानो फैदों गुदुं गुदुं जाजोबना दंदां फुखुरि सावगारिया नै मा फाय जाबाय आया जादो बा ओइ मैया दुस्रायावसो नांथाना दंमोन हरसे दहाय फुङावसो गाबगांबाय थानानै खोनादों नागिरबाबो मोनाखैमोन बोरै मालाबो होआयनो हैदो बोराया आयै गाइस सिथ्ला सिबगोन सानदोंमोन आं फैनानै खिन्थु सिथ्लानि खामानिया पुरा क्लियार जाखाजोबना दं मायाव सिबनो नों नायफैलाय सिबना दोनदो मालाय आइया सिबगोन बेलाय एसे एनैयाल' थाखागोन आरो सब सिबजोब्बाय सिबनो गोनाङानो गैला नायफैना नों फाय सिबगोन होनना सानदोंमोन सिबखानायसो सिबला आङो दिनै मा बे बा आंसो फुहैनांगौ नामा नों आंबा सुनानै फैदो नों ओंखाम ओंख्रि संदो एसे खस्थ' थोरसि लथा सुनाया बादे आङो गाबोन मावगोन दे गाबोन फुङाव सिखारनानै सानैबो सुगोन होनबा दै दे दिनै मावला गाबोन फुङाव बुंखानाय जाबाय गाबोन फुङाव सिखारगोन थोरसि लथा सानैजों मानजिदोनसै ना हा हैसार हसियारखा हैसार जालाय हैसारनो गाबोन हासिगोन खोमा जोब्बाय होमबाथाय गैला दे प्लास्टारनि खामानिल'सै दे थां ओंखाम सङो ना मा सङो थां थोरसि लथा मानजि आं बादोलै होनखाबाय आं गाबोन फुङावसो होननानै दिनै आं सिथ्ला सिबगोन सानदोंमोन खिन्थु सिथ्लाखौनो सिबना दोनबाय आइया होमबा नों ओंखाम संदो ओमफ्राय थोरसि लथाबो मानजिदो जाबाय ना ओरै नायो सोरबा दे थां गोबाव जायो देलै दे थांदो आइया फैदोंबालाय मिसला हैनो मिसल जायालै फुख्रि जायो जेखिजाया थेंक इउ स' माच नोंथांमोना जि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय
साजा खालामबाय दायो ओमफ्राय आं नोंथांमोननिनो सोरबा जुदि दासिमबो साबसक्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय बा सार नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय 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 थां सुहैदो थां